मेहंदी फुल गना को टाबो हिंगे आं सोलोमानि मेहंदी फुल बायगा हिंगे दय संनि नगो थांनाय हिंगे नरक न फुनुंनाय नाय दंदि आं दय सं नगो थांमानि सोलोमानि नगो सायसुं इको आं मेहंदी फुल मानि बाहाय बायगा साबायदि दलक हिंगे फुल तो बायखाहि आं खेथ नायथक जाका नरक नायथक जाका साबायदि ताबो हिंगे फुल बायगा दय सं नगो थानाय नुगजाखाय किसा वा बिसिं सिसि बुक नायबाय गेदे इको बुसु मोनगराव के भिडिअ खाय गाना खायगा हिंगे बो गावा सिरे सिरे गया गंगाला थाना जांग एखलाय रनि बुदे गांग बुना थाबे बुदे ओ वा बिसिं सिसि बुक इको नायबाय गेदे वा नायगेना सिजे तास काम के मा एतुय का बुदो बुनाबे से कलंगां फुका आं तो बुया इको नायदि बुथासु माया बना नोंसो सागाता बुदि हिनै मानो नखर नांब्लासो इको नायदि को वा बिसिं सिबुक जों फियाव गेर हका बुथा तो मालिया जा कलंगा थांगाय को दय संग फायमानि सिबुक नुक तबायसु सिबुक तिनि वा बिसिंगो मांनै नायदि गते मास तस दं को वा बिसिंगो तय नायना नाय तका अर मांनै मास हिंगे खा थांगा तो गेर हदे तबले नखरे रहना नांगबले बंनि बिसि दं को हिंगे रगो सिजाक दं मले का हांगो बथे हांगा बंनि बिसि दं फो नों तामसा सा दुदुलो तामसा नों तामसा दुदुलो नों तामसा तो खाते अमनि मुंता म मनि मुंता म तो खाते ब्रह्मा खासे ब्रह्मा के हा ब्रह्मान आमनि मुंता म फांका छदी आमनि मुंता म नोंसा मानि तामो हिंगे मुंता म इ तामबु तामाबु जानाय हिंदे जानाय हिंदे मनि मुंता म मनि मुंता म तामा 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 तखाते कोतो जारा सरमानि बो जारा सरमानि आजायख्या गेते लेबेला बा संगिला मा आजायख्या हिंगे नरक न टेबो फुनुंनाय आनि खुम कायमारक नाय तंदि बाबु संकाय मारक नरक न फुनुंनाय हिंगे आं बो कायो आनि बाबु बो खुम हामजोबो हिंगे खुम रक कायो दा हिंगे नरक न टेबो फुनुंनाय नाय तंदि हिंगे अमो हिंगे तो सिगुन हिंगे खामगो कोतो से जारा आजायख्या आं सारिरि मानि हिंगे यांगो हिंगे बाबु खुम पाइनै कायमानि इको yang basung khum ungkha mokai tam khum jang ngasumung malia hingke te phunung nai ko